नैबे जोंहा न' नुदोंना लोगोफोर, उनथिंजाय नै, खिन्थु नैबे न'आ पारमानेन्ट न' नङा दै लोगोफोर। बियो जोंहा बर' साहित्य सभानि मा होनना बुङो, मोनसे थारमाने जोंनि बर'नि ट्रेडिसनेल बर' न'खरखौ दिन्थिनायसो। आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो सिङाव आङो हाबलांगोन लोगोफोर। जोंहा बेयाव माबायदि साजायनाय जादों, जोंनि बर' गोदोनि जि बर' सुबुंफोरा माबायदि गामि ओनसोलाव माबायदि रायजो जायोमोन, बेनि माखासे बर'नि ट्रेडिसनेल न' बेखौ आङो दिन्थिनो थांगासिनो। जोंनि बर'नि न'खराव मा मा थायो, बेफोरखौ आङो दिन्थिनो थांगासिनो दै लोगोफोर। नायलांबाय था नोंथांमोना। नैबे जाबाय जोंहा, नै नुबाय दा, जोंनि बर' गामिफोराव बर'नि न'आ नै बिदि जायो आरो ने। औवानि बेरा थायोमोन। बेनिफ्राय आरो बिदिनो सिंजों हाबलांनोसै आं। सिंजों हाबलांनानै एसे दिन्थिनो। नोंथांमोना साननो हागौ सोरबा बेक्तिनि न' होननानै, नाथाय बियो सोरबा बेक्तिनि न' नङा। बियो लोगोफोर, जोंहा थारमाने बर'नि जि ट्रेडिसनेल बर' हारिनि न', नैबेखौसो दिन्थिदों आरो ना। आङो सिङाव हाबलांनोसै लोगोफोर, बेनिफ्राय सिङाव हाबलांना दिन्थिनो नाजागोन। बेनिफ्राय जोंहा बर'नि न'आव मा मा थायो होनना बुंबा, नैबिदि लामा मोखाङाव फुल थायो, मोजां बिबार बागान। बेनिफ्राय आरो जोंहा बारि जिं जिं गय, खान्थाल, थाइजौ बिदिनो थायो। नैबेयाव दिन्थिदों। बेनिफ्राय नैबे जाहैबाय दानि जुगनि जि माबा, बेखौबो दिन्थिदों आरोना। नै हाबनायनि गेटनि मोखांथिं थारमाने मोननै साइडजोंबो बर' न'खरफोराव नै बिदि फुल गायो आरोना। बेनिफ्राय आरो नैबे माइहुंखौथ' मिथिखायो। जोंहा बर'फ्रा जाहैबाय आबादारि। आबादारिब्ला मा होनना बुङो, माइखौ नानानै जिगाबखौ थारमाने बिदि बोसोरसेनि थाखाय मोसौनो बा न'आव बाहायनो थाखाय नै बिदि जाबनानै दोननाय जायो आरोना। बेनिफ्राय आरो नै बिदि नै जोंहा नैबेयो मा होनना बुङो, जिरायग्लांग्रा न'सो होनना बुंगोन बेखौनो। बेयाव गोबां गासिबो आइजें आइलाखौनो थारमाने जमा दोनथुमग्रा आरो बे बर'नि, मिथिबाय? बेनिफ्राय आरो नै बिदिनो जोंहा ट्रेडिसनेल न'मा न' थायो, उसुं न' थायो, मा होनना बुङो, बिदिनो उन्दुग्रा थायो, नै बिदि आरोना। सौरा न', सौरा न'आ माखौ होनना बुङोमोनथाय? उन्दुग्रा न'खौसो होनना बुङोमोनदांलै। नैबेखौ आं सिगाङाव मोनदोंमोन। सौरा न' होनना बुंबा उन्दुग्रा न'खौ बुजायो दे लोगोफोर। नै बिदि नैबे जाबाय उन्दुग्रा न'। बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं थाहैबाय, जोंहा नै बिथिं थाहैबाय बाथौ थानसालि। जोंहा बर'नि न'खराव नै बिदि थायो बाथौ थानसालि, मन्दिर जायखौ होनना बुङो, खुलुमसालि, इसोरखौ खुलुमग्रा न' आरोना। बेनिफ्राय आरो बिनि साखाथियावनो थायो मा होनना बुङो, माइ बाख्रि। माइ बाख्रियाव बिदिनो गोबां मुवाफोरखौ दोनो आरोना बर'फ्रा। बेनिफ्राय नै बिथिं नै नैबे जाबाय माइलिख', माइलिखौ नै बिदि दोनोमोन दै। नैबे माइ बाख्रि। बेनिफ्राय आरो बे माइ बाख्रियाव नै बिदि आलारि बाथि सावो आरोना बर'फोरा। बेनिफ्राय आरो नै बिदिनो दाउ, बेनिफ्राय आरो खुमब्रा बायदिसिना जाग्रा मुवा, गोबाव दोनथुमनानै जाग्रा मुवाफोरखौनो नै बिदि दोनथुमो आरो बाख्रिनि सेर सेर। बेनिफ्राय आरो आइजें आइला बाहायग्रा मुवाफोरखौ नै बिदि आलायना दोनो आरोना। बेखौनो दिन्थिदों आरो। नैबेखौथ' नुला दानि मानसिफ्रा। बे जोंहा मोसौ गारिनि साखा दै लोगोफोर। ओंखाम इसिं, ओंखाम इसिं होनना बुङोब्ला जोंहा इसिङाव नैबेयाव माखासे मा होनना बुङो, बेयाव फुजा खालामग्रा माइनाव दोनग्रा न' आरो बेनो इसिं जायखौ होनना बुङो। इसिङाव थारमाने माइनाव दोनो आरो बेयाव फुजा खालामो। बेनिफ्राय आरो बिथिं अंख होनना बुङोब्ला अखं होनना बुङोब्ला नैबेयाव संनाय खावनायनि हाबाफारि। जोंहा नैबेयाव संनाय खावनाय जानायनि थारमाने जायो आरो ने, नुबाय। बेनिफ्राय बिदिनो गोबां हाबाफारि जागोन दै लोगोफोर। नैबेयाव गोबां हाबाफारि जागोन जोंहा। बेनिफ्राय आरो नै बिदि न' उदांबो थायो दै बर'फोरनियाव। नै बिदि ओरै जिरायग्लांग्रा, थावख्रि लुग्रा, बेनिफ्राय आरो दाउ आरो हांसो दोनग्रा न' नै बिदि थायो। गाहेन उवालाथ' आरो बर'नि जोंहा ट्रेडिसनेलखा नालाय। नैबेयाव दिंखिसालि। बेनिफ्राय आरो नैबिथिं एम्फौ नुदोंना लोगोफोर? एम्फौ लाथाखौ नै बिदि फिसियो आरो ने। बे एम्फौ लाथा माने। नैबे मा होनना बुङो, जोंहा जुन्थुनि जायगायाव माइ सौग्रा दिंखि थायो, नैबे जायगायाव बिदि दोनो आरोना। बेनिफ्राय नैबे हिसानसालि, नैबे हिसान दाग्रा न' ना हिसानसालि। मादैया दादों नामा हा? नैबे मा होनना बुङो, थावख्रि लुदों ना, थावख्रि लुदों ना। गब्लि बर' मा गामिनि आनैया हा? आदसा, नै बेखौ मा होनना बुङो, थावख्रि लुनाय होनना बुङो ना। बे थारमाने इन्दि खुन्दुं जिथुनाखि जोंहा एम्फौ फिथोबनिफ्राय मोनो, नैबेखौ नैबिदि थावख्रि लुयो आरोना। बे थारमाने जोंहा बर' आइजोफ्रा बेफोरबायदि खालामनानै जि दायो आरो। औ, दा नै बिथिं नै जि दादों, जि दादों। इन्दिनियानो ना बेबो जिया? दे बरिया, मोजां नांबाय। मा नाम हा? कमलि बर'। गामिया कलबारि। अ दे, थिगानो, मोजां। माने नैबे बोसोराव माने जोंहा बर' थुनलाइ साहित्य सभायाव बिथांमोना जि दानाय आरो थावख्रि लुनायाव बाहागो मोनदों आरो ना। ना गुबुन बोसोरफोरावबो थांफेरखायोमोन नामा? एबार फार्स्ट ना? मोनफ्रोमबो बोसोराव जोंहा बर' साहित्य सभानि बेफोरबायदि मा होनना बुङो, एनुवेल कनफारेन्सा जाबाय थायो, नाथाय जायगानिखौ बेयाव होनाय जायो आरोना। बिथांमोना डिमाकुसि हालामनिनो, बेनिखायनो बिथांमोनखौ होनाय जाबाय आरो नैबेयाव। गुबुन गुबुन जायगायाव जायोब्लाबो जोंहा बेफोरबायदि बर'नि ट्रेडिसनेल जि सिगांनि बेखौ जोङो नुबोबाय थाखादों। थिग दिनै बिथांमोनखौ बेयाव लोगो मोनबाय आरो गुबुन बोसोराव गुबुनखौ लोगो मोनगोन। दे, गोजोननाय थाबाय। जोंहा नैबेथिं नै बर'नि न' साखाथियाव जोंहा नै बिदि माइबारि नाराबारि थायो दै। बेनिफ्राय आरो बिदिनो माइ गायनाय हालेवनाय नै बिथिं दिन्थिदों। बेनिफ्राय आरो बिथिं दिनै गोबाङा फटक लादों नै। नै दिनै खोथिया फोनाय, बेनिफ्राय आरो लोगोसे बेयावनो मैगं बारि थायो, नै मैगं बारि थायो, लाइ लाफा फान्थाव गासिबखौबो गायनो हानाय नै बिदि दिन्थिदों। थारमाने बेयो मा होनना बुङो, बर'नि बर' न'खरफोराव जेरै गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय नैबेखौनो दिन्थिबोदों आरो न'नि साखाथियावनो नै बिदि फुख्रिबो थायो बर' न'खरफोराव। नैथिं मैगं बारि, बेनिफ्राय आरो नै बिथिं थाहैबाय अमा गन्द्रा। नुबाय दा लोगोफोर, नै बर'नि गासैबो बर' न'खरा, बर' मोनसे बर' न'खरा माबायदि संसार जायो, माबायदि रायजो जायो, नैबेखौनो बेयाव गुवारै दिन्थिफुंनाय जादों आरोना लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर, आं भिडिअखौ गोबाव खालामला, दिनैनि थाखाय आं बेसेबांखिनियावनो दोननोसै। आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबावगार दे। मानो होनना बुङोब्ला आरो जोंहा बे साहित्य सभाया जोंहा फैगौ 9 तारिखनिफ्राय जोंहा बियो बेखेवजागोन। नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैदो आरो जोंहा बर'नि सिनस्रि आफाद हिसाबै बेखौ नोंथांमोना हेफाजाब होफै। नोंथांमोननि फैनायानो जोंहा बर' साहित्य सभाखौ थुलुंगा होनाय जागोन दे लोगोफोर, बर' साहित्य सभाखौ थुलुंगा होनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना फैनो दाबावगार आरोना। आरो आं माखासे बाथ्राखौ बुंनो बावगारदों, जोंहा बेयाव बर'नि माखासे ट्रेडिसनेल गुबुन गुबुन बोसोरफोरावथ' हाबाबो होनाय जायोमोन दे, खिन्थु देग्लाय लादोंना लायाखैथाय? पुस माससो गोलैबायना। अ। जों खबर मोनदों फैगोन होननानै, खिन्थु फैगोन ना खबर मोनदों ने? थारिखखौ जोङो थारिखखौ होनाय जायाखै। खिन्थु गुबुन बोसोरफोराव जोङो गुबुन साहित्य सभाफोराव थारमाने बिदिनो बेयाव थारमाने पारमानेन्टलि हाबा जानाय बिदि जोङो नुथाय नुबोदों आरो मोनबोदों आरोना लोगोफोर। दे लोगोफोर, अब्ला नायलांबाय था आरो नोंथांमोनाबो फैनो नाजादो दे बे साहित्य सभायाव। सार दे लोगोफोर, अब्ला आङो दा बेनिफ्राय आउट जाबाय, जोङो थांनोसै, मोनाबायबो। आरो फैफिननाय जायोब्ला नोंथांमोननो आरो बेखौ आङो दिन्थिफिननो नाजागोन दे लोगोफोर। जोंहा मा होनना बुङो, गोबां भिडिअ दिन्थिबाय आरो गोबां खोथा बुंलांबाय, आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै नोंथांमोना निमाहा खालामगोन दे। दे बाय बाय, टाटा।